हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै जासिहरग्रोनाय थाबाय। नै लोगोफोर जोंहा दाउ फिसा लाबोदों 200टा। एबारसो फार्स्ट टाइम लाबोदों जोंहा दाउ फिसाखौ, बेखौनो फिसिना नायग्रोनोसै। दाउ फिसानो गोनांथि जानाय मुवाफोरखौ रेडि खालामनानै लाखादों। नै बियो दै लोंग्रा आरो नै बेवहाय आदार होग्रा। फार्स्टआवनो दाउ फिसाखौ लाबोनानै नैबे इलेक्ट्र मेडिसिनजों दै दुंब्रु लगायनानै मासे मासे दौगासिनो दङ। एखे कालार गोजाना नैबे दाउ फिसानि आदार फारलासे लाबोखादो। नै दानिया आदारखौ होलायनोसै। अ बाबा नाय दाउ फिसाखौ जान, दाउ फिसाखौ नायनाय नै माखासेथा आराम बानायसिगोन जोंहा दाउ दिसि फाराम दाउदै दैग्रा। ए ओमफ्राय बोरै हाबफिननोलाय ओंखारगोन? बोरै ओंखारनो हायोना? नै आदार जाखांनानै दाउ फिसाफोरा जि मोजां उन्दुखाबाय। मोनाहांनाय लोगो लोगोनो लाइटनि बेबस्था खालामनानै होबाय। जि सेलायलायखादो थानो। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय।